लोगोफोर ससियेल मिडियानि माखासे भाइरेल कन्टेन्ट बयबो मुंदांखा जानो लुबैयो, बयबो गावखौ मिथिजानो लुबैयो। नाथाय बे मिथिजानो जि लुबैनाय, बे मिथिजानो लुबैनायानो माब्लाबा खैफोदनिबो महर लायो। स' बेबादिनो मोनसे जि मेथाइ, बे मेथाइयानो गासैबो मानसिफोरखौ ओरैबायदि आवदालि बावदालि खालामजोब्बाय, जायनि जाउनाव मानसिफ्रा ओरैबायदि सहायनो हायै जाबायना, ओरैबायदि सहायनो हायै जाबाय, सोरखौबा हमनानै पानिशमेन्ट होलायनाय, निमाहा बिनो गोनां जालायनाय बेबायदि जाथायफोरखौ नुगासिनो थादों। बेबादि कन्टेन्टखौ भिडिअ लाबोनो बाङायबो गोसो जाया, लाबाबो जेनेरेलि बांसिनानो लाबा आङो। नाथाय ओरैबायदि नुबाय हमनानै बुनाय, पानिशमेन्ट होनाय, सोबानाय बेबादिखौ जों खोनानो मोन्दों। बबेखानि आं मिडियायाव नुवाखै बुनायखौ। नाथाय रायजो राजा लानानै मिटिं खालामनाय सेन्टा बेबायदि नुलायलांबाय। जाय मानसिया बै मेथाइखौ सुजुदोंमोन, जाय रोजाबदोंमोन, बै मानसियाथ' पानिशमेन्ट मोनाखै, बबेखानि बै गानखौथ' बन्द' खालामनाय थायाखै। नाथाय बे गानखौ लानानै जायफोरा मोसाबाय, जायफोर आइजो बिथांमोना मोसाबाय, जेरै मेथाइ इदि आरो मेथाइयानो बुंदोंबालाय जों मानो मोसानो हाया बिदि साननानै मोसाबाय। आरो बे कन्टेन्टआथ' मिथिनाय खोथा, जेराव बेड लेंगुवेज थायोना, जेराव बेड लेंगुवेज थायो, गाज्रि लेंगुवेज थानायखौथ' थाबनो आकर्षण जाखायो, थाबनो एट्राक्ट जायो नालाय बै गानखौ मोसाबाय। दानियाबा गरसे गरनै मोननो थाखाय, भिउ मोननो थाखाय, रां आरजिनो थाखाय, आरो थांनानै मा जाबाय, मोसाग्राफोरा मा जाहैबाय, पानिशमेन्ट बुंजानो गोनां जाबाय, इनसाल्ट खालामजानो गोनां जाबाय, निमाहा बिनो गोनां जाबाय, बायदिसिना मोनसे थासारि फैबाय। नाथाय आं बेखौ बुंगोन, हायोबा बै मेथाइखौबो बन्द' खालामनांगोन होननासो आं बुंगोन आरो, नङा होमबा? बे मेथाइखौ बन्द' खालामनानै होयोबा, बेखौ जुदि जोङो सेन्सर खालामनाय जाबायदि बुङो, जेरै बेवहायथ' सेन्सर टेन्सरनि बाथ्रा थानाय नङा। स' बैखौबो हायोबा बन्द' खालामनानै हो, अब्लानिया थारैनो मोसानायाबो खम जागोन खोमा। नाथाय बै मेथाइआथ' बयनिबो मबाइलाव रेकर्ड जाखाजोब्बाय नालाय, बेखौ बन्द' खालामनाया पसिबल नङा आथिखालाव। नाथाय बै गानाबोथ' एसेल' गाज्रि नङा, बेहायनो दंना सोदोबा। बेनिखायनो बाथ्राया जाहैबाय आरो दायनिगिरिया गासैबो बुंनांगोन आरो गासैबो दायनिगिरि, सासे सानैयाल' दायनिगिरि ना, बयबो दायनिगिरि। जाय बानायग्रा, जाय रोजाबग्रा, बेबो दायनिगिरि। खारन जाय रोजाबग्रा, जाय बानायग्रा, जाय बेखौ फोसावदों, बै मानसियाथ' ओरैबायदि भिउ मोनदों, भिउ मोननानै ओरैबायदि रां आरजिबाय बियो दासिम जानो हागौ। जायनि जाहोनाव बियो मानो बन्द' खालामनो? मोसाग्राफोरा पानिशमेन्ट मोनबाय था, आरो जेसेबांनो बेबायदि भाइरेल जागोन, बे टपिक्सखौ लानानै बेबायदि सोरखौबा पानिशमेन्ट होनाय, सोरखौबा साजानाय बेबायदि नुगोन, एसेबांनो बै मेथाइया मा जागोन, मुंदांखा जागोन। मा जानि थाखाय बेबायदि जादों? स' लाबानो लाब, मुलाम्फायानो मुलाम्फा। जायफोरा बेबायदि गाज्रि लेंगुवेजनि मेथाइ बानायनाय ना, बेहा मुलाम्फायानो मुलाम्फा। आरो जायफोरा मोजां कन्टेन्ट लाबोयो, जायफोरा नलेज थानाय, जाय जोंनि थाखाय इम्पर्टेन्ट, बैबायदि कन्टेन्टखौ लाबोयो, बैसोरनिखौ आरो सोर नायनो, बेसेबां गोखाखौलाय मा नायनो? स' बेनो जादों। स' बिनिखायनो नोंथाङा जुदि पपुलार जानोबा, बेबायदि गाज्रि लेंगुवेजनि कन्टेन्ट बानाय, बेबायदि गाज्रि लेंगुवेजनि मेथाइफोरखौ लानानै नोंथाङा रिल्स बानाय, डेन्स खालाम, मोसा, बायदिसिना बेबायदि खालाम। अब्ला नोंथाङाबो बैजों लोगोसेनो बै जेसेबां भाइरेल, नोंथाङाबो एसेबांनो भाइरेल जाफागोन। आरो बेनि जि एडभान्टेज, बेखौ नुनानै मानसिफोरा मा खालामदों, बेबायदि पपुलार। स' जाय मानसिया बे मेथाइखौ बानायदों, रोजाबदों, बै मानसियाबो एसेल' सानना बानायाखै बेखौ। खारन बिथाङा पपुलार जानांगोन ना, बिथाङा नामजादाथ' जानांगोन ना। नामजादा जानो थाखाय जानो हागौ बिथांमोना बेखौ लामा लादो, ओरैबोथ' जानो हागौ, इन्टेनसन आइदिबो जानो हागौ, आरो नङाबो जानो हागौ। नङाबा बेनिफ्राय समाजखौ फोसाबनो हानाय मा अर्थ ओंखारो? नोंथांमोना गुबै सान्थौखौ आंनो बुंदो। बै मेथाइआव मा सान्थौदों, मा होननाय जायो, माबोरै बुजायनाय जागोन? हमना ला बेखौ जोङो सोरबा सात्र साथ्रिनो जुदि फोरोंनांगौ जायोबा मा होनना बुजायगोन नोंथाङा? स' जियानो जाया मानो, जानो हागौ बे आंनि भिडिअखौ नुनानै बै मानसिया एसेबाबो सानगोन, बेलाय मा भिडिअ बानायखो, हिंसा जाबाय नामा, बेबायदि बुंनो हागोन। नाथाय लोगोफोर गोसोआव लाखि, रियेलिटिखौथ' बुंनांगोन ना। बेयाव नुबाय थादो, सोरबा आइजोफोरा बिराद रायजाबाय, पानिशमेन्ट होजाबाय, आरो होजानायनि जग्यबो होनना बुंगोन आं। खारन इसेथ' बुजिनांगोन ना, मेथाइया बानायबाय, मोनसेथ' गोरोन्थि खालामबाय, सोरबा सासेया गोरोन्थि खालामबाय, सिंगारा गोरोन्थि खालामबाय, दिहुनग्राया गोरोन्थि खालामबाय। नाथाय बे गोरोन्थियावनो आरो गुबुन सासेयाबो गोरोन्थि मावबोबाय, बे बोरै जानो हायो? अब्ला मोनसे न' मोनसे गोरोन्थियानो गोरोन्थि जालांबाय थादों। आरो बै गोरोन्थि खालामनाय, बै मोसानाय मानसिफोरखौ सोरबा बुबाय, बुनाया माबोरै कारेक्ट जानो हायो? आरो बिसार खालामदो, थिग दं,
बिसार खालामनायाबो ससियेल मिडियायाव भाइरेल जायो बाह क्या बात है आजिखालि सब बुस्थुआनो तारमाने फिक्स धरननि सब बुस्थुआनो बिजनेस पलिसि टारगेट कारण ससियेल मिडियायाव फैनाय लोगो लोगो बै बिसार खालामनाय बै पानिशमेन्ट होनाय निमा बिनायखौ नुनाय लोगो लोगो बिनि अबजेक्टिभा जानो ओरै आरो जेनेबा बिखौ नुबासो बाकिया गिगोन नाथाय आथिखालाव जानो सोरबा सोरखौबा गियो नाथाय बै बुस्थुखौ बिथांखौ पानिशमेन्ट होनानै भिडिअफोरखौ डिलिट खालामनानै सुइसाइड दोनबाबो जागौमोन बिहा नेक्स्ट मोनसे दावहाजों भुगिनांबाय दा बे जाहैबाय मा अपमाननि दावहा सारा दुनियाव बेखौ नुबाय बिराद अपमान जाबाय आरो स' मोनसे न' मोनसे डिमेरिट्सनि मोनसे माने हेरारकि बायदि आरो माने सिरिसनि उनाव सिरिस स' गोरोन्थिखौ मावना लायो पानिशमेन्टथ' मोनखागोन इसोरा माब्लाबा मा होआ आरो दिनै पानिशमेन्ट मोननांदों अपमान जानांदों आरो सोरबा सोरबा बेयावनो जुदि सुइसाइड खालामबा बेखौ आरो मा बुंगोन ना जुदि सुइसाइड खालामबा बेनि एन्सारा मा जागोन स' बहुत बिथिङै माने बहुत धरननि टर्चार बहुत धरननि बहुत टाइपनि माने जालांगासिनो थादों आरो ससियेल मिडिया जोंनि बर' हारिखौ ओरैबायदि डेस्ट्रय खालामनो थांगासिनो दं होननानै आं बुंगोन फिउचाराव माने बेनि जि आसोल जि पावार बेखौ जोंनिया सिनायनायाव फेलें आरो बेनि जि बेड साइड गाज्रि बिथिं बेखौ बांसिन मोजां मोनग्रा जालांबाय जोंनि मानसिफ्रा आरो बांसिनानो आरो रायनांगो जायखौ मेखन जेरै मेरैनो रायनांगो खोब पण्डितफोर बायदि जाय जेरै हागौ माने गेदेर गेदेर डायलग मारिनांगो नोंबाबो नङाबाबो बेनो जाजोबदों आरो आथिखालाव स' बेहायथ' जोंबो गोलैसिगोन जोंबो बहुत बखि नालाय बेनो जाबाय ससियेल मिडिया बर'नि ससियेल मिडिया मा नांलायनाय खमलायनाय भाइरेल जानाय गाज्रि एक्टिं खालामनाय गाज्रि लेंगुवेज बुंनाय गाज्रि भिडिअ बानायनाय गाज्रि मेथाइ दिहुननानै गाज्रि मोसानानै गाज्रि रायनानै पानिशमेन्ट होनानै बै पानिशमेन्ट होनायखौबो बै निमाहा बिनायखौ बै बिसार लोंनायखौबो फिन ससियेल मिडियायाव होनानै रां आरजिबावनांगोन आरो माने थाङै थुङै गासैनियाबो मा जादों माने थाङै थुङै फिन रां बै मेथाइखौनो जुदि रांदो लाना रोजाबबा बांसिन मोजां जागोन आरो गिदिं गिदा फिन राङानो जाहैफिनबाय आरो ना गोदोनि समाव जानो हागौ बेबायदि रांनि बेबस्था गैयामोन गोदोनि समनि इक'नमिक्सा एसे दुस्रामोन जुदामोन बै समाव गुबुन रोखोमै सोलियोमोन रांखान्थिया माने थाङै थुङै माने बाथ्राया मा राङावनो थाबथायफिनो आरो माने लास्टआव थांनानै राङाव जोबहैफिनो आरो बेवहाय ओरैबायदि नुनो मोनदों आथिखालाव माने बेबायदि जि समाजारि जेंना बे समाजारि जेंनाखौ फोसाबनायाव सोर दायित्व लागोन दा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसाफोरा बहुत दायित्व लायोमोन दाबो लायो नाथाय दा माने ओरैबायदि धरननि दायित्वखौ लायो माने बेखौ मोगथां नुवा आरो बांद्राय नाथाय दा रायनो हमदों दुलाराय बर' फरायसाफोरा मानो बेनिफ्राय गोजान थाखो नाथाय मोनसे समाव जेब्ला फोसाबोमोन बै समाव बिराद रायोमोन आरो स' अनेक धरननि आरो माने ओरैबा ओरै आरो स' बेबायदि अनेक धरननि जाथायखौ नोंथांमोना नुदों नाथाय आं बेखौनो रिकुवेस्ट खालामगोन नोंथांनि आखायाव मबाइल दं नोंथांनि आखायाव ससियेल मिडिया दं साफ्रोमनि आखायाव इउटिउब ससियेल मिडिया इन्स्टाग्राम फेसबुक दङ स' नोंथाङा गोसो जायोबा बरबाद जानो हायो नोंथाङा गोसो जायोबा कररपति जानो हायो नोंथाङा गोसो जायोबा सुपारमेन जानो हायो होननांसिगोन आरो नोंथाङा गोसो जायोबानो एक सेकेन्डनो गावनि लाइफखौ डेस्ट्रय खालामनो हायो बे नोंथांनि आखायाव आरो स' रावबो रावखौ मानिला जेब्लानिफ्राय मबाइल फैदों जेब्लानिफ्राय चिप्स कुरकुरि फैदों रावबो डक्टरनि बाथ्रा खोनासंला रावबो गेदेमानि बाथ्रा खोनासंला रावबो गोरों गोरानि बाथ्रा खोनासंला गावनो डक्टर गावनो पण्डित गावनो सबबो गावखौनो माने सबसे गोजौसिन सानो आरो जौनिख्रुइबो बांसिन खातारनाक जेरै जौ लोंबा जायो सबनिबो साननाया गोजौ नङा होमबा बिदि बुङो ना बास्तवआवथ' गाहायसो जायो नालाय स' आथिखालाव जायनि आखायाव मबाइल दं बिनि गावखौनो बिराद टेलेन्ट बिराद सुपार स्मार्ट होननानै सानना लायो माने ओरैबायदिबो जों स्टुडेन्ट मोनदों ना लाइफआव माने मबाइलखौ लानानै फरायबाय थायो बिमा बिफाया बेंग्रि जाम्बा जाम्बि माने बिमा बिफाखौ मा होनना थगायना दोनो जे फोरोंगिरिफ्रा मबाइलाव एन्सार हरदों न' डाउट कलेजनि टिचारफोरा हरबो नालाय बेबायदि नाथाय स्कुलनि स्टुडेन्टफोराबो आथिखालाव मा बिमा बिफाखौ थगायनाय जाबाय जे मबाइलाव एन्सार हरबाय थादों सारमोन बेनिखायसो आं मबाइलखौ लादों बिमा बिफाया नंगौना सानो जेब्ला फोरोंगिरिनाव सोङो अब्ला बुंबाय नङा बिदिथ' हराखै स' बेबायदिबो जाथाया आथिखालाव जागासिनो थादों स' मबाइल माने गोजौ आथिखालाव जायनियाव मबाइल दं बेनो पण्डित जायनियाव मबाइल दं बेनो सबसे स्मार्ट आथिखालाव जायनि आखायाव स्मार्टफन दङ बेनो सबसे स्मार्ट आथिखालाव बेबायदि जादों आरो बास्तबाव जायनि आखायाव मबाइल दं बेयो महा मूर्खनि लाइनाव थांगासिनो दं माने इदि बुंगोन आरो आं जाय मानसिया बे जेसेबां आइएएस अफिसारानो जाथों माइबा अफिसारानो जाथों जायनो मबाइल दो गोबावनिख्रुइ गोबावसिन बिना माने दरकारि खामानियाव इउज खालामाखैना नंथारि खामानि इउज खालामबाय थादों जेसेबां गिदिर साइन्टिस्टआनो जा अफिसारानो जा माइबायानो जा बे डिक्लाइन जालांगासिनो थादों आरो बे बाथ्रायानो सैथो नोंथाङा बेवहाय एग्रि नङाबो जानो हागोन नाथाय बेयो आंनि साननाय गावनि पार्सनेल साननाय बेयो बेनिखायनो मा बुंगोन दा जाय जेरै आगो भाइरेल जाबाय थादों आरो बै भाइरेल जानायनिफ्राय बन्द खालामनो थाखाय जोङो
नाजानांगोन गाव नाजानांसिगोन आरो स' जायफोर बिथांमोना दिनै बै मोनसे मेथाइनि थाखाय दिनै बेबायदि पानिशमेन्टहालागै फैबाय बेबायदि सुइसाइडनि अबस्थायालागै फैबाय बेनि गोरोन्थियाथ' गावनिनो नाथाय बेनि दाया बिनिल' नङा बेवहाय गुबुन माखासे थाखोनि सुबुंफोराबो दायनिगिरि होननानै आं बुंगोन नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरदो आं मा बुंनो नागिरदों बिथांमोननि थाखाय बेखौ नोंथांमोना बुंदो